खुलुमबाय गाइसमोन सोर सोर फैदों एसे नुजाफैदो कमेन्ट हरनानै बयखौबो खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय बयखौबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय। मायाबिनी राति बुकु দেখা পালো ধরা নীলা গোপনে আহি হিয়ার কোন তুমি যে মোর মুখার মন দেখা পালো। फंबाय खुलुमबाय। बोरै खबरफ्रा जायाखै नामा? ट्राइ खालामनायदोंब्रा। ट्राइ खालामनायाथ' भुल जाया दा? ट्राइ खालामनाया भुल जाया। थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फंबायनिसिम। बिदि होनालै आदा हामा आइदै। थांगोन थांगोन एकदमबारे थांनाया सियर दै। गरम बन्द' मोनखाजोब्बाय गथ'फ्रा सिन्था गैला। गरम बन्द' मोनबाय नालाय एबार जेबो सिन्था गैला। थांगोन थांनाया सियर। दे दे एदावहर दानस'लाय होनहर। दिफालि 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 सना